बे जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्थिपुर बाजार दिनैहायथ' बाजार नै दाउ बेदारै ओमफ्राय नै दाउ ब्रयलार ओरैबायदि नै बोरमा बोरमा माथन मोनो आरोखि नै माथन नै एखे अमा मा जानो गोसो अमा मोनो ओमफ्राय ओरैबायदि होंगो दोंगो नै बेदर बायनायावहाय नै आरो नायदो नै बेसे आदा अमाया केजि 300 थाखा केजि बराबर दे औ इसिनिबो लुगु नै बराबर एखेबारे 300 थाखा केजि 300 थाखा केजि नै 300 थाखा केजि नै बराबर नायदो लोगोफोरनो ओरैबायदि होंगो दोंगोथार बेदर बायनायावहाय जिरायनो अमाया 200 थाखा 150 थाखा केजि लासो फैनांगौलै रिपर्टारफ्रा बिदिब्ला दाम खम जायो अमा फानदों अमा बेदर फानदों न'आवनिमोन ना औ दे 20 थाखा केजि नै होख्लायदो आदायाबो दाननाया दे मोजां दानलै आखाइ बौगोन मा बायदों मैसो बायखो ना अमा बायखो बेसे केजि मैसोआ नोंलाय मैसोआ बेसेबां केजि बेयो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्थिपुर बाजार आरो ओरै दादगारिनि बेबायदिनो 5 किल'मिटार ना 10 किल'मिटारसो खोलाहा जायो आरो खोला जायो नायदो अब्ला ओरैबायदि बामफारखा ओरैबायदि बेदर बाजारावहाय फैनाय जाहैबाय अमा बेदर बाजारावहाय दायो आङो माने अमा फिसा बाजारावहाय हाबनोसै आरो नायदो अब्ला लोगोफोर बेसेबां केजि मैसोआलाय 400 थाखा केजि औ दे अब्ला नैबे सान्थिपुर बाजारावहाय जायफ्रानाखि माने जानो गोसो फैनानै लांफैनो हागोन आरोखि फुङावहायनो फैनानैहाय ना 400 थाखा केजि सप्ताहिक बेबायदिनो सुनिबार बारायाव बाजार जायो आरो अब्ला माने नोंथांमोना फैनानैहाय लांफैनो हागोन आरोखि नैबे बाजारावहायनो मैसो बेदरखौ बेसेबां केजि फंबाय 300 थाखा केजि ना ओइ किमान गावरि बासाथु दाम আছে किमान 2000 3000 এনেকুৱা না बेसेबां केजि माबा बेसेबां बे अमा फिसाया बेसेबां थांदों अमा फिसाया दा अमा लानानैहाय ना जि मोजां मोजां थांदों अमा फिसाया नांगौब्ला फैना लांफैनो हागोन आरो सुनिबार बाजारावहाय 800 उन्दा ना औ नांजेनबायना नांजेनाखै नांजेनबाय ना माने ओरैबायदि अमा बाजार किसानफोरनि थाखायहाय हालुवाफोरनि थाखायहाय मा नांगौ मा नाङा हालुवाफोरनि थाखायहाय नांगोल दिला नांगौ नांगोल नांगौ ओमफ्राय खदाल देन्था नांगौ आरोखि अब्ला माने नैबे सान्थिपुर बाजारावहाय फैनानै लांफैनो हागोन आरोखि जायफोरनो खदाल देन्था नांगौ खदाल नांगौ ओमफ्राय नांगोल दिला नांगौ फैनानै लांफैनो हागोन आरो बेसेबां आदा बे खदाल देन्थाया 200 टाका आदा आदा खदाल देन्थाया बेसेबां खदाल देन्थानि मुल्यआ 200 टाका दङ आरो 100 टाका दङ आरो 150 आरो बे ओमफ्राय माबायालाय नांगोलालाय नांगौखौथ' मोनसेया नांगौनि दामा ओरैनो आंनि मोखाङावनो फानगासिनो दङ 700 800 ने मोननो थाङो औ बिदिब्ला थेंक इउसै जे ইয়াতে মাগুর পোৱালি পোৱা যায় ক'ৰ পৰা আনিছে দাদা ক'ৰ পৰা আনিছে বিজনী কিমান এটা দিয়া 5 টাকা কথা দে বিক্রি হৈছে কি নাই কম দে হ'ব দে दङ नैबे सान्थिपुर बाजाराव फैनानै लांफैनो हागोन आरोखि सोरबाबा माने नानि फुवान नांगौब्ला आरो थेंक इउ ओरैहाय ना बाजाराव फैबाय नाया बेसे फवा 70 टाका फवा नै ना बाजार बे गासैबो माने ना बाजार जोब आरोखि
ना लांगोन नामा आदै हा ना लांगोन नामा माने ना लांनायखौ खेबबाय बायदों बाजाराव खेबदों आरो दसे दे थेंक इउ ना बाजार नै ओरै जाहैबाय मा होनो टट' मा होनो स्टेन्ड आरोखि बियो माने नोंथांमोना ओरै थुक्राझार ओरै बालाझार ओरैहाय आमलायबादा थांनो जुदि माने गारिफोर आन्दायदोंब्ला ओरै माने गासागाव थांग्रा लामायावहाय फैनानैहाय गाखोफैनो हागोन आरो ना औ दे लामाया लायना आलदा लाजोबबा औ नायदो नै बेजों जाहैबाय आरो गासागाव मलानदुबि निज्लागुरि थांबाय आरो बेना मा होनो ओरैहाय डाइरेक्ट बेबायदिनो ओरै रानिखाथा ओरै माबानिफ्राय डाइरेक्ट फैनाय जाहैबाय आरो ओरै नैबे जाहैबाय थुक्राझारजों थांबाय बालाझार बेफोरबायदिजों थांनाय जाहैबाय आरोखि लामाया नायदो नै बेसेबां हाइफाइ आरो नै गोबां मानसिफ्रा फैगासिनो दङ माबा लांफैदोंमोन आदा मोसौ बेदर मैसो मोसौसो मोसौ मोनना आरो माबायाव दे बिदिबा थांदो चल' बेजों जाहैबाय ओरै बालाझार थुक्राझार थांबाय आरोखि